खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ नोंथां बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोननिसिम आं बावहरनाय जाबाय। दिनै जोंनि जा हांख्रायनाय लेखायै रादाबनि सार बिथांमोना जोंजों लोगोसे हांख्रायनाय लेखा मोनफैनो हादों, बिथांमोनखौ आं साबायखर बावहरदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि बबल बर'। आङो टंला कलेज इउनिट आबसुनि आङो आफादगिरि आरो बेजोंनो लोगोसे जोंजों बाहागोआव दङ जोंनिनो टंला कलेज इउनिट आबसुनि नेहाथारि आरो बेजोंनो लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन। दिनै फुंबिलि समाव जोङो जथुमनायनि गुबै उद्देश्यआनो जादों दिनै जोंहा फैबाय थानाय 16 डिसेम्बरनि जा बिसायख'थि, दा बे बिसायख'थिनि सायावनो जोङो मोनसे गोख्रों भाबै जोंनि मोनसे खोथाखौ जोङो फोरमायनो सानदों दि जोंजों लेखा जोंनि बे टंला फरायसालिमायाव थांनाय बोसोराव जोंजों जा दिखांजानाय बिजाथि महरै बिथां सोमखोर बर', बिथांखौ जोङो वेलकाम खालामनानै बिथांखौ जोङो देरहाहोदोंमोन एस ए बयस कमन रुम सेक्रेटारि हिसाबै। दा बिथाङा जोंखौ देग्लायनि जा फैबाय थानाय जा बिसायख'थियाव जों बिथांखौबो जों वेलकाम खालामदोंमोन, नाथाय बिथाङा जोंखौ इउनिट आबसुखौ बिथाङा गावनि लाबालाबनि थाखाय, गावनि सार्थनि थाखाय बिथाङा जोंनि इउनिट आबसुखौ जोगारनानै बिथाङा गुबुन बनसु आफादाव बिथाङा जगदान जादों। नाथाय जों बिथांखौ थोंजोङै जों बुंनो सानो, जोंजोंनो बिथाङा गोबां सम थानानै जों खामानि मावबोदोंमोन, नाथाय बिथांनि माखासे खामानि आदर्शआ, माखासे सेन्टिमेन्टआ, बिथांनि आदर्शफोरा एसेबां थिग नङा। आं बेखौ डाइरेक्ट थोंजोङै बुंनो सानो। मानो होननानै बुङोबा जोंजोंनो थानानै जोंखौनो इउनिट आबसु बायदिखौ बिथाङा जोगारदों, बेयो मोनसे लाजिथावना बाथ्रा जादों। बियो जोंनिफ्राय जोङो दुखु मोननाय फोरमायदों। मानो होननानै बुङोबा जोंनि टंला फरायसालिमा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै टंला फरायसालिमा बायदियाव जोङो 20 बोसोराव जोङो आगान होबाय। दिनैनिफ्राय जोङो बर' फरायसानि सायाव माखासे जोङो खामानि मावबोदों आरो बायदि रोखोमनि प्रब्लेमावनो जा, जेनेरेल स्टुडेन्टनि सायावनो जा, माखासे जोङो गावनि समखौ जोङो बेसेन गोसा समखौ जोङो दोनथ'नानैब्लाबो जोङो इउनिट आबसुआव गोबां बिबान लानानै जोङो माखासे जोङो खामानि मावबोदों, मोजां मोजां जों खामानि मावबोदों। जोंनि बे फरायसालिमायाव मोनफ्रोम हाबाफारियावनो जा, मोनफ्रोम प्रग्रामावनो जा, कालसारनि बेलायावनो जा, फ्रेसार्सनि बेलायावनो जा, गोदान बर' फरायसाखौ बरायनायनि बेलायावनो जा, जोङो माखासे इउनिट आबसुआ जोङो खामानि मावबोदों। दा बे बेलायाव जोंजों वेलकाम खालामजानाय सासे बिजाथि, बे 6 बोसोराव बिथाङा एस ए बयस कमन रुम सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ जोङो वेलकाम खालामनानै इउनिट आबसुनि बेनारनिफ्राय बिथांखौ जोङो दैखांदोंमोन। नाथाय बिथाङा देग्लायनि जा 2022 मायथाइनि जा बिसायख'थियाव बिथाङा जोंजों लोगोसे थानानै गोबां रोखोमनि स्ट्राक्चार फरमेशनफोरखौ लानानै बिथाङा गावनि लाबालाबनि थाखाय, गावनि सार्थनि थाखाय बिथाङा मोनसे बनसु बायदि अर्गानाइजेसनाव बिथाङा जगदान जाहैदों। बिथांखौ जोंनि इउनिट आबसुनिफ्राय जों सोंखारिदों आरो जों थोंजोङै बुंनो सानो बिथांखौ जोङो एस ए बयस कमन रुम सेक्रेटारि हिसाबै बिथांखौ जोङो वेलकाम खालामनानै बिथांखौ जोङो दैखोदोंमोन। नाथाय बिथांनि आदर्श बा खामानि मावनाया फुलफिल जायाखै होननानै आं बुंनो सानो। मानो होननानै बुङोबा जोंनि टंला फरायसालिमायाव मोनसे बयस कमन रुमनि मोनसे रुम हिसाबै देग्लायनि मोनसे सेंसन जादोंमोन। बे बयस कमन रुमखौ बिथाङा फुलफिल खालामनो हायाखै, फुल प्लेजार खालामनो हायाखै। जोङो थोंजोङै नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों जों फोरमायनो सानो दि नोंथांमोननि प्रेसनि गेजेरजों जोङो फोरमायनो सानो बिथाङा थांनाय बोसोरनि जा देरहानायनि उनाव बिथाङा जिबायदि खामानि मावदोंमोन, बिथाङा गावनि सार्थनि थाखाय फरायसालिमायाव फैयालासेनो गोबां सम बिथाङा थादोंमोन। जोंनि इउनिट आबसुनि मेम्बार बिथांमोन दोङो, आं थोंजोङै बुंदों बाथ्राखौ। दा बिथाङा माखासे खामानि मावनांगोनब्लाबो बे खामानिखौ बिथाङा मावनो हायाखै आरो बे लेखायै बिथांनि जा आदर्श, बिथांनि जा सेन्टिमेन्ट, बियो फुल फ्लेजेडै बियो फोरमायनानै होलांबाय बियो मा मानसि। दा जोंजों लोगोसे डिसेम्बरनि 7 तारिख 6 तारिखआव लागि जोंजों लोगोसे बिथाङा दंमोन। नाथाय बिथाङा मा लाबालाबनि थाखाय बिथाङा बिथांमोनजों जगदान जाहैदों, बिथांखौ जोङो नायनानैनो रोखायै जोङो मोनथिनानै मोनो। बिथाङा बुंदोंमोन जोंनि सिगाङाव, बिथाङा जोंनि जा बेनाराव देग्लायबो बिथाङा गेलेनायनि खोथा बिथाङा बुंदोंमोन। जोङो बुंदों बिथांखौ जोङो वेलकाम खालामदों नोंथांखौ होननानै, बिथांखौ जोङो वेलकाम खालामदोंमोन। नाथाय बिथाङा गावनि सार्थनि थाखाय, गावनि लाबालाबनि थाखाय बिथाङा खोथाखौ बियो खोनासङासै। जोङो अरायसम बिथांखौ जोङो वेलकाम खालामदोंमोन। नाथाय मोनसे गुबुन आफादा बिथांखौ अभार खालामनाय लोगो लोगोनो बिथाङा बेयाव बारसोमनानै गावनि लाबालाब, गावनि सार्थनि थाखाय बिथाङा दिनै फैबाय थानाय देग्लायनि जा बिसायख'थियाव बिथाङा एस ए जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा उथिदों। नाथाय बिथांखौ जोङो थोंजोङै जोङो नुदों
बिथाङाथ' गोबां बर' फरायसानि थाखाय साननानैसो जगदान जादोंना बिथाङा गावनि पार्सनेलनि थाखाय साननानै जइन जादों बेखौ जोङो रोखायै जोङो नुनो मोनदों आरो दुखु फोरमायहरदों। मानो होननानै बुङोबा बिथाङा बेबायदि खामानि मावनाङामोन। दिनै दुलाराय बर' फरायसाया मोनसे माहारियारि आफाद, बियो मोनसे गोथार आफाद। बेबायदि आफादखौ जुदि बिथाङा जुदि नेवसिनानै बिथाङा जुदि गुबुन जुदि आफादाव जुदि हाबनानै जगदान जानानै बिथाङा जुदि खामानि मावनो सानो, बे खामानि मावनाया मोनसे सिमां नङा, बे खामानि मावनाया बिनि गावनि सार्थसो होननानै जोङो बेखौ सानो। आं बेनिखायनो आं थोंजोङै आं फोरमायहरदों, बिथांनिसिमबो आं फोरमायहरदों, बिथाङा जिबायदि मोनसे मटिभ लादों, जिबायदि मोनसे स्ट्राक्चार लादों, बे मटिभ आरो स्ट्राक्चारा माब्लाबो जाफुङा। आं नोंथांनि गेजेरजों आं फोरमायदों। मानो होननानै बुङोबा बिथाङा गावनि थाखायल' बियो सानदों, बर' फरायसानि थाखाय बियो सानाखै, जेनेरेल फरायसानि थाखाय बियो सानाखै। दा बेनिखायनो बिथांखौ जोङो थोंजोङै जोङो बुंनाया जोंहा रोखा। मानो होननानै बुङोबा बिथांनि खामानिनि गेजेरजों जोङो सिनायगौमोन, बिथांनि मतामतनि गेजेरजों जोङो सिनायगौमोन। जुदि बिथाङा जुदि एसेबां बुजिनाय जुदि सुबुंमोनब्ला जोंजोंनो बियो सापर्ट खालामनानै, जोंजोंनो जुदि थानानै, जुदि जोंखौनो जुदि जोगारनानै जुदि थांनाया, बियो मोनसे बहुद मोनसे मा होनो दुखुनि बाथ्रा जादों आरो मोनसे लाजिथावना बाथ्रा जादों बियो। आं थोंजोङै आं बेखौ फोरमायदों। फैबाय थानाय जा बिसायख'थियाव दा बिथाङा गेलेनो सानदों बिजाथि महरै। दा बिथाङा गेलेनो साननाया बिथांनि खामानि मावनायनि थाखायसो ना बिथाङा गावनि थाखा फैसानि थाखायसो बिथाङा थांदों, बेयाव जोंहा सन्देह दङ। आं बे बाथ्राखौनो आं नोंथांमोननि गेजेरजों आं फोरमायनो सानो। बिथाङा गावनि लाबालाबनि थाखायसो बिथाङा थांदों, जों बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो। मानो होननानै बुङोबा इउनिट आबसु बायदियाव बियो थानानै गोबां रोखोमनि खामानिखौ जोंजों लोगोसे हेफाजाब होबोदोंमोन। नाथाय बे लेखायै बिथांखौ जोङो देग्लायबो जोङो वेलकाम खालामदों। नाथाय बे वेलकाम खालामनायखौ बिथाङा एक्सेप्ट खालामाखै। मा रिजननि थाखाय? दा बिथाङा जोंहा फोथायखेबस'सो नामा? जोंखौसो ना फोथायनाय गैया नामा बियो? नङा होमबा? जोंनि बेनारजों थानानैनो बिथाङा मोनसे बयस कमन रुम हिसाबै बियो सिनायथि मोनबाय। दा बे बेलायाव बिथाङा गुबुन बायदि बनसु बायदि आफादजों बियो थांनानै जि मोनसे जगदान जाहैदों, दा बियो मोनसे लाजिथावना बाथ्रा। आरो बिनि जि एम एन्ड अबजेक्टिभ, बेखौ जों थोंजोङै बुंनो हायो, बिनि एम एन्ड अबजेक्टिभा मोनसे इउसलेस। आं बेखौ आं थोंजोङै आं बुंनो सानो। बेहा जेबो एम गैया, बेहा जेबो अबजेक्टिभ गैया, जेबो बेहा लक्ष्य गैया। बे टंला फरायसालिमानि थाखाय देग्लाय बिजाथि महरै उथ्रिसारदों, बेखौ बयबो बर' फरायसा नोंथांमोनजों लोगोसे साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोना मिन्थिनाया गाहाम। बियो गावनि लाबालाबनि थाखाय देग्लायनि बिजाथियाव बियो गसंनो सानदों। बेखौ जोङो इउनिट आबसुनिफ्राय थोंजोङै जों फोरमायहरदों। खामानि मावबोदोंमोन मोजां रोखोमै। दा देग्लायबो जोङो मोनसे स्ट्रं जि पार्सनालिटि, मोनसे जोंहा सेन्टिमेन्टेल जोङो मानसि जोङो दिखांगोन आरो मोनसे जोंहा इडुकेटेड मानसि जोङो दैखोनाय जागोन बे बिसायख'थियाव। जाहाथे साफ्रोम बर' फरायसाजों लोगोसे बयबो जाहाथे साफ्रोम फरायसा नोंथांमोना खौसे जानानै देग्लायनि बिसायख'थियाव जोंनि जि आगोलाव खामानि मावबोनाय बायदि देग्लायबो बेफोरबायदि खामानि मावनायाव देग्लायबो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना हेफाजाब होगोनखौ आं मिजिंथिहरबाय। आरो जोबथारनायाव सोमखोर बर' बिथांनिसिम आङो खावलायहरबावबाय, आङो रिकुवेस्ट खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद, मोनसे गोथार आफाद। बेफोरबायदि आफादाव सोरबा अर्गानाइजेसननि मानसिखौ थाखा फैसाजों बायखांनानै जों खामानि मावबोनाय दिनैसिम जोङो बर' हारिनि गेजेराव जोङो नुबोआखै। दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम थांनानै थागोन, दिनै थांनानै दङ, अरायसम गोलाव सम बर' हारिनि थाखाय खामानि मावलांगोन। आरो नोंथाङा देग्लायनि जा टंला फरायसालिमानि बिसायख'थियाव नोंथाङा जिबायदि आदर्श लानानै बनसु बायदि आफादाव, दाखालि बयसो दानाय आफादाव नोंथाङा मा एम एन अबजेक्टिभ लानानै नोंथाङा मा जगदान जादों, बेखौ जोङो थोंजोङै जोङो नुहुरबाय। नोंथांखौ थोंजोङै जोङो कन्डेम खालामदों। नोंथांनि बेबायदि सेन्टिमेन्ट साननाया, नोंथांनि बेबायदि पार्सनेलिटि साननाया माब्लाबो जाफुंनाय नङा। आरो नोंथाङा जिबायदि खामानि मावनो सानदों, थांनाय बोसोराव नोंथाङा दिन्थिना होबाय नोंथांनि खामानिया 100आव 30%ल'। आरो नोंथाङा देग्लाय जिबायदि खामानि मावनो सानदों, पार्सनालिटि मोनसे लाबालाबनि थाखाय नोंथाङा उथ्रिनो सानदों, बेबायदि मोनसे हुदाखौ नोंथाङा गार। बर' फरायसानि थाखाय सान, साफ्रोम फरायसानि थाखाय सान, फरायसालिमायाव पार्सनालिटिनि थाखाय साननाङा। आरो नोंथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जाखिनि मावथि सोद्रोमा बिथांमोनखौ नोंथाङा कन्डेम खालामनायखौ नोंथाङा गार। मानो होननानै बुङोबा नोंथांनि खामानि मावनायखौ जोंसो अबजार्भ खालामनो गोनां दिनैनि हाबाफारियाव जादों।
जोंसो दुखु फोरमायनाय जोङो बावहरदों। मानो होननानै बुङोबा नोंथाङा फोथाय खेबस' खालामदों आरो नोंथांनि जि एम एन अबजेक्टिभ बेयो इउसलेस मिनिंलेस। आं बिथांखौ फोरमायहरबाय थोंजोङै प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोननिसिम आं फोरमायहरबाय बिथांनि साननाय हनाया गावनि इन्डिभिजुवेलि सानदों आरो बिसायख'थियाव दा बिथाङा दि गावनि मोनसे स्वार्थनि थाखाय गावनि मोनसे माबानि थाखाय लाबा लाबनि थाखाय बिथाङा जिबायदि गोदोर मोनसे डिसिजन लादों। बनसु बायदि आफादा जोंनि बे फरायसालिमायाव दाखालि बयसो दानाय नङा होमबा? दाखालि बयसो दानाय बनसु बायदि आफादा जोंनि बे फरायसालिमायाव दाखालि बयसो दानाय बे दाखालि बयसो दानाय आफादाव बिथाङा माबायदि एम एन अबजेक्टिभफोर नायखो आं बिथांखौ मोनसे फोथायनायानो गैया बायदि जादों नङा होमबा? मा एम एन अबजेक्टिभ लानानै बिथाङा जुदि मोजां खामानि मावनायमोनब्ला जोंदोंनो बिथाङा मोजां खामानि मावनो हागौमोन। बिथाङा मा एम एन अबजेक्टिभ लानानै बिथांमोनजों जगदान जाहैदों बेयाव जोंहा फोथाय खेबस' दङ। माने बिथाङा मोनसे इउसलेस मोनसे केरेक्टारखौ बियो दिन्थिनाय बायदि जादों। आं बेखौ थोंजोङै फोरमायनो सानो। दिनै टंला फरायसालिमायाव दिनै टंला जौमा फरायसालिमा दुलाराय बर' फरायसा आफादा थामहिनबा टंला कलेज इउनिट आबसुआ दिनै नैयाव खामानि मावनाया जागायनायनिफ्राय दिनै 20 बोसोर जोङो खामानि नैयाव जोङो आगान होबाय। टंला फरायसालिमायाव दिनै फरायसानि जेंनानिफ्राय लानानै मोनफ्रोमबो खामानिफोराव दिनै जोंनि इउनिट आबसुआ बाहागो लाबोदों। मोजां रोखोमै टंला फरायसालिमानि जाफोर टिचारफोर दङ जाफोर फरायसाफोर दङ जोंनि टंला कलेज इउनिट आबसुनि जा बिबानगिरिजों लोगोसे माखासे खामानि मावनायफोरखौ बिथां फरायसाफोरजों लोगोसे बिथां सारमोना जोंखौ अनसायबोदों। मानो होननानै बुङोबा जोंनि बे अर्गानाइजेसना जोंनि बे दुलाराय बर' फरायसाया मोनसे माहारियारि आफाद मोनसे गोथार आफाद। बियो रावखौबो दुसिनो साना रावखौबो बियो इगनर खालामनो साना। बियो थारमाने बिनि जिखिनि आदर्श सेन्टिमेन्ट जोंखौ जि जोगारनाय आदर्श बे जोगारनाय आदर्शआ बिथाङा इउसलेस जादों। आं बेखौ थोंजोङै फोरमायबाय आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनिफ्राय जोङो हाजासिम जोङो नाजागोन। जोंनि जाखिनि बिजाथि बिथांमोना जोंनिफ्राय जोंनि बेनारजों बिथांमोना उथ्रिसारनो सानदों बिथांमोनखौ जोङो 100% जोङो खामानि मावनानै जों देरहाहोगोन। बिथां सोमखोर बर'आ दि जोंजों थाफानानै जोंनि माखासे स्ट्राक्चार फांसनफोरखौ बिथाङा माखासे केपचार खालामनानै बिथाङा गावनि लाबा लाबनि थाखाय मोनसे बनसु बायदि अर्गानाइजेसनाव बिथाङा जइन जानानै दिनै बिसायख'थियाव बियो गसंथिनो सानदों। थामहिनबा बिजाथि महरै बियो गेलेनो आगान होबाय। बिथांनि गेलेनाया सिमाङा बियो आसखान्दा। आं बेखौ थोंजों फोरमायबाय। बिथांनि सिमाङा माब्लाबो जाफुंनाय नङा। आं बेखौ फोरमायबाय। साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोननिसिम बेखौनो फोरमायनो सानो बिथांमोननि जा आदर्शबाद बिथांमोननि सेन्टिमेन्टआ इउसलेस होननानै बिथाङा जोंनि सेराव फोरमायदोंमोन। आरो बेबायदि इउसलेस सेन्टिमेन्ट गैयै माखासे जेनेब्ला गावनि थाखाय पार्सनेलिटिनि थाखाय मोनसे सेन्टिमेन्टेल साननाय मोनसे बिजाथि महरै गसंथि होनाय गाव मोनसे जगदान जाहैनाय बेबायदि अर्गानाइजेसनाव बे गावनो फोरमायनानै लाबाय जोंनि सेराव गावनो फोरमायबाय। दा गावनो बेफोरबायदि आफादाव जुदि हाबहैयोबा बेखौ मा बुंगोन जोङो? मा रावजों बिथांखौ जोङो बुंगोन नङा होमबा? बिथाङाथ' मोनसे एम एन अबजेक्टिभ गैयि मानसि बियो। बिथाङा आदर्श गैयि मानसि सेन्टिमेन्ट गैयि मानसि बियो। आरो बिथाङा मोनसे थाखा फैसानि थाखाय लाबा लाबनि थाखाय गेलेदों बेखौ जोङो थोंजोङै जों बुंनो सानो। बे फरायसाफोरनि थाखाय देग्लाय बिसायख'थियाव बिथाङा गसंथिदों बेखौ जों माब्लाबो जों नुहुराखै। आरो बिथांनि जि फरायसालिमायाव खामानि मावनो नागिरनाय फरायसालिमायाव मोजां रोखोमै बिथाङा थानानै खामानि मावनाय बेखौबो जों थांनाय बोसोराव जोङो नुहुराखै। थांनाय बोसोराव बिथांखौ जिबायदि जोङो आसा फारिनानै जोङो देरहाहोदोंमोन बिथाङा बेबायदि खामानिखौ मावनो हायाखै। बिथाङा 100%आव बिथाङा 30%बो फरायसालिमायाव बिथाङा एटेन्ड जायाखै। मोनफ्रोमबो प्रग्रामफोराव बिथांखौ जोङो नुदों बिथाङा प्रग्रामफोरावबो बिथाङा जगदान जायाखै। दान्दिसे फैयो स्रोब गोमोरो थुमकेतु बायदि। दा जोंनि गेजेरावबो बिथाङा बेबायदिनो खालामबाय दान्दिसे सम थानानै दान्दिसे सम थांबाय। जोंहा बिनि सायाव जोंहा फोथायनाय गैया। आरो साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोनखौ आं फोरमायनो सानदों बिथांबायदि सासे बिजाथिखौ जुदि देरहाहोयोब्ला थामहिनबा बिथांबायदि सासे बिजाथिखौ जुदि जोङो फोथायोब्ला बियो मोनसे मोजां मोनसे जोङो सेन्टिमेन्ट मोजां मोनसे जोङो आदर्श माब्लाबो जानाय नङा। आरो बिथांनि सेन्टिमेन्टखौ बिथांनि बाथ्राखौ नोंथांमोननि प्रेसमेन्टनि गेजेरजों साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोननिसिम आं फोरमायबाय दि बिथांनि जि साननाय हनाय सोमखोर बर' बिथां थोंजोङै नोंथांखौ बुंबाय नोंथांनि जि साननाय हनाय नोंथांनि जि मावनाय थांनाय बोसोराव जिबायदि नोंथाङा खिथिनानै गालांबाय दिन्थिनानै गालांबाय
नोंथांनि खामानि मावनाया 100आव 30%बो फुलफिलमेन्ट जायाखै आरो देग्लाय नोंथाङा गावनि लाबा-लाबनि थाखाय फिन नोंथाङा सासे एसे बिजाथि महरै नोंथाङा गसंथिनो सानदों। बे बिजाथि महरै गसंथिनाया नोंनि गावनि पार्सनेलसो बियो। बेखौ पार्सनेल मेटार होननानै नोंथाङा साननानै ला, बियो नोंनि पार्सनेलसो। आरो नोंथाङा जेरैबायदि अबजेक्टिभ लादों स्टुडेन्टनि थाखाय नोङो साननानै देग्लाय बिजाथियाव नोंथाङा उथियाखै, गसंथियाखै। आं बेखौ थोंजोङै आं फोरमायबाय। आरो आं जोबथारनायाव आं खुलुमहरबाय बयबो नायगिरि, रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आरो साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोनजों लोगोसे साफ्रोम टंला फरायसालिमानि फरायसाफोरनिसिम बे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो सासे मोनफ्रोम पस्टआव पर्टफलिय'आव जोङो गोख्रों जोङो बिजाथिफोरखौ जोङो दिखांलांगोन। आरो बे थांनाय बोसोराव मेगनजों जोङो नुनो मोन्दों। बेनिखायनो आं नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों आं फोरमायहरदों, बिथांमोना जिखिनि अर्गानाइजेसननि मेम्बारफोर दङ, बिथांमोननि जा एम एन अबजेक्टिभ, जा पार्सनेलिटि लिडारनि, बेखौथ' 100आव आं 1%बो आं होनो साना। आं थोंजोङै आं फोरमायदों। मानो होननानै बुङोबा फरायसाफोरा नुदों मा खामानि मावगोन, दिनै फैदों खामानि मावनो, इयुन समाव मा खामानि मावगोन बिथांमोना मेगनजों जोङो नुखादों। आरो जोंबो मेगनजों नुनायनि गेजेरजों नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायदों, प्रेसनि गेजेरजों जोङो फोरमायदों बिथांमोननि एम एन अबजेक्टिभा गावनि पार्सनेलिटिनि थाखाय, लाबा-लाबनि थाखाय। बिथाङा मोनसे आदर्शबाद, बिथांमोननि मोनसे आदर्शबाद, बिथांमोननि मोनसे फुलफिलमेन्ट जि फरायसाफोरनि थाखाय खामानि मावनाय, बे माब्लाबो बेरखाङाखै। गावसोरनि लाबा-लाबनि थाखाय बे फरायसालिमायाव जा बिजाथि गसंथिनो नागिरदों, बे खोथाया रोखायै जोंनि मेगननि सेरावबो बेरखांदों आरो साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोननि सेरावबो बेरखांदों। बेनिखायनो आं खावलायनो सानो दि जोंनि टंला कलेज इउनिट-आबसुनिफ्राय साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोनखौ आरो लोगोसे साफ्रोम बर' गासै जोंनि टंला फरायसालिमायाव फरायनाय फरायसा नोंथांमोनखौ दि फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो मोजां रोखोमै जोङो बिजाथि होनानै जोङो फरायसालिमानि थाखाय खामानि मावनायनि थाखाय जोङो सासे गोख्रों जोङो बिजाथि जोङो गसंथि होनो नागिरदों। बे बिजाथि गसंथि होनो नागिरनायाव नोंथांमोना जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो, आं बेखौ आं खावलायहरबाय। आरो जोंखौ जाहाथे जोंनि जा आगोल बोसोरफोराव जिबायदियै जोङो जोंनि बे फरायसालिमायाव थांनाय जि इलेक्सनाव जोङो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय लानानै लिटारेचार सेक्रेटारि, हारिमु नेहाथारि बिथांमोनखौ जोङो दैखोदों, बिथांमोनखौ बिजाथि महरै दैखांदों। बे फरायसालिमायाव गोबां रोखोमनि बिथांमोना खामानि मावदों, बिथांमोनखौ नोंथांमोना मेगननि गेजेरजों नुनो मोन्दों। बे मैया दाखालि फैनाय अर्गानाइजेसननि बिजाथिफोर गसंथि होनाया नोंथांमोना माब्लाबो फोथायनाय लानाङा, आं बेखौ आं थोंजोङै बुंहरबाय। माब्लाबो नोंथांमोना बिथांमोननि खोथायाव गबनो नाङा, आं बेखौ थोंजोङै फोरमायबाय। बिथांमोननि जा आदर्श, बिथांमोननि जि साननाय, गावनि थाखायल' बियो साननाय, गावनि थाखायल' बियो लाबा-लाब। बिनिखायनो बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा, बिथांमोननि जि खामानि मावनाय, बेयाव जोंहा नोजोर बोनो गोनांसो जोंहा दङ। दि फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे दुंहाव थासारि जाया, बिनि थाखाय जों साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोना आरो साफ्रोम फरायसालिमायाव फरायनाय फरायसा नोंथांमोना जाहाथे सिनसियार थानायखौसो आं फोरमायहरदों। बिथाङा जा एम एन अबजेक्टिभ लादों, बे आदर्शखौ बयबो बर' फरायसा नोंथांमोना बुजि मोननाया गोनांथि दङ। मानो होननानै बुङोबा दिनैनि सानाव गावनिखौल' सानोब्ला, दिनै नैबायदि सिटुवेसनाव, दिनैनि जुगावबो जुदि गावनि थाखायल' जुदि साननानै, गावनि थाखा फैसा लाबा-लाबनि थाखाय, गाव सोरबा अभार होनायनि थाखाय थांनानै जुदि सासे बिजाथि महरै बियो गसंथिनाया, बियो मोनसे ओंथि गैयि, आं बेखौ आं फोरमायनो सानदों। आरो साफ्रोम बर' फरायसा नोंथांमोना मोनथिनाया मोजांदि बिनि जिखिनि केरेक्टार, जिखिनि मावलांनाय खामानि, बियो फुलफिलमेन्ट जायाखै। आरो देग्लाय बियो गसंथिदों, बियो माब्लाबो फुलफिलमेन्ट जानाय नङा। आरो जिखिनि बाथ्रा, जिखिनि आदर्श लानानै बिथाङा ओंखारबोदों, बिथांखौ आं थोंजोङै आं बुंनो सानो, बिथाङा जुदि बर' फरायसानि थाखाय साननाय दङब्ला, बिथाङा जुदि मोजांनि थाखाय साननाय दङब्ला, बिथाङा जुदि सेन्टिमेन्टेलबा, बिथाङा फैबाय थानाय नैबे बिसायख'थियाव ओंखारियानो मोजां जागोन बायदिखौ आङो नुहुरदों। आं बेखौ आं थोंजोङै आं बिथांनो आं फोरमायहरदों। आरो नोंथां, बे बिथां सोमखोर बर' बिथाङा दि जिबायदि मोनसे एम एन अबजेक्टिभ लानानै ओंखारबोदों, बे एम एन अबजेक्टिभखौ बयबो बर' फरायसा नोंथांमोनजों लोगोसे साफ्रोम फरायसा नोंथांमोना मोनथिनाया मोजां दि जोङो टंला फरायसालिमा दालाइ दुलारि बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो इयुन समावबो जोङो खामानि मावबोगोन।
दुलाराय बर' फरायसा आफादनि जाखिनि आदर्श, जाखिनि नेमखान्थि, जाखिनि जोंहा मावनो गोनां खामानि, बेफोर मावनो गोनां खामानिखौ जोङो दिनैबो मावदों, गाबोनबो मावगोन, फैबाय थानाय सानफोरावबो जोङो अराय सम मावलांनो थाखाय जों थियारि दङ। नाथाय जोंनि फरायसालिमायाव दाखालि बावैसो जि अर्गानाइजेसन दानाय, बनसु आफाद दानाय जादों दाखालि बावैसो, बे बनसु आफादाव बर'निल' नङा, गुबुन गुबुन जातिनि मानसिफोर दङ। दा गुबुन गुबुन जातिफोरनि मानसि दङ, गुबुन गुबुन मानसिफोरखौ लानानै बिथांमोना आफादखौ दानाय जादों। बनसुआ जुदि बर'नि आफाद मोनब्ला, नङा होमबा, बनसुआ जुदि बर'नि थाखाय, फरायसानि थाखाय खामानि मावनायमोनब्ला मैया दाखालिसो मानि थाखाय बिथांमोना दाब्रबदों, नङा होमबा, बेखौ थोंजोङै बर' फरायसा नोंथांमोना मोनथिनानै मोनो। बिथांमोननि आदर्शआ मा? बर'नि थाखाय सानदोंब्ला बेबायदि अर्गानाइजेसनाव सोरबायदि मानसिया जगदान दङ? जोङो नुनायावथ' जोङो नुदों बेबायदि आफादाव सोरबा बाइक उरायनाय, सोरबा मुथिंबा थांनाय, मुथिंबा कन्टेक्ट खालामनाय, मुथिंबा उरायनाय, सोरबा आबदामारि। फरायसालिमाया थांनाय बोसोराव, फरायसालिमानि थांनाय बोसोराव जोंहा गोबां रोखोम मोजां जोंहा इलेक्सननि बारहावाया जोंहा बारलांदों। जोंहा मोजां रोखोमै जों इलेक्सनखौ जोङो गेलेनो जोङो हादों, नङा होमबा। इलेक्सनाव जोंहा जेबो दुंहाव थासारि जायाखै। देग्लाय जिबायदि नुहुरदों, जिबायदि एम एन अबजेक्टिभ नुहुरदों, बिथांनि एम एन अबजेक्टिभखौ लानानै जोंहा फोथायखेबस', जोंहा फोथायनाय गैया। थांनाय बोसोराव जोंहा जेरैबायदि मोजां जोंहा इलेक्सना बारहोलांदों फरायसालिमानि बिसायख'थिया, देग्लाय माबायदि एम एन अबजेक्टिभ लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों बेखौ जोंहा फोथायनाय गैया। आरो बिथांमोननि जि सेन्टिमेन्ट, बिथांमोननि जि बाथ्रा बुंनाय, बिथांमोननि जि साननाय, बे फरायसाफोरनि थाखाय मोजां नङा, बेखौ जों नुहुरदों। थोंजोङै बिथांमोनखौ जों खावलायदों, नोंथांमोना जोंनि बेबायदि खामानि मावनाय, बर' फरायसानि थाखाय खामानि मावनाय, जोंनि साफ्रोम टंला फरायसालिमानि फरायसाफोरनि खामानि मावनायाव नोंथांमोना हेंथा होनो नाङा। नोंथांमोना इउसलेस सेन्टिमेन्ट लानानै बेयाव जगदान जानो नाङा। आं नोंथांमोनखौ थोंजोङै फोरमायनो सानदों, टंला फरायसालिमायाव बर' फरायसाया खौसेयै दङ आरो खौसेयै थानानै खामानि मावलांगोन। नोंथांमोना इउसलेस सेन्टिमेन्ट, इउसलेस आदर्श, इउसलेस मोनसे एम एन अबजेक्टिभ लानानै नोंथांमोना बे फरायसालिमानि बिसायख'थियाव नोंथांमोना जगदान जायियानो मोजां जागोन, आं बेखौ नुहुरदों। मानो होननानै बुङोबा बियो मोनसे फरायसालिमानि बिसायख'थि। बे बिसायख'थियाव जुदि ओंखारदोंब्ला मोजां एम एन अबजेक्टिभ लानानै ओंखारनाया मोजां। आरो नैबेबायदि आदर्शबाद सेन्टिमेन्ट गैयै मानसिनो जोंनि फरायसाफोरादि सासे बिजाथि महरै बिथांखौ मानिगोन, सासे बिजाथि महरै बिथांखौ जोङो गोसोआव सोनानै लागोन, बेयो जोंहा फोथायनाय गैया। थोंजों ओंथियाव बुंदों, मोनसे माहारियारि आफाद, मोनसे गोथार आफाद बायदिखौनो जोंनि बेनाराव गेलेनानै थांनाय बोसोराव बिथाङा देरहासार जादों। जोंजोंनो लोगोसे नै डिसेम्बरनि 6-7 तारिखसिम जोंजोंनो थानानै बिथाङा जोंजोंनो लोगोसे थानानै गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदोंमोन। बेफोरबायदि आफाद फैनाया मोनसे गावनि लाबालाबनि थाखाय फैनाय जादों। बेफोरबायदि आफादा सोरखौबा नागिरनानै दैखोनानै होदों बिजाथि महरै। बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा जोंजोंनो थानानै बिथाङा बुंदोंमोन जोंनि सिगाङाव। आरो बेफोरबायदि आफादा जोंनि बे फरायसालिमायाव दान्दिसे सम फैनानै स्रोब गोमोरलांगोन, बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ जोंनि सिगाङाव बुंदोंमोन। रोखा दङ बिथांमोननि सेराव जोङो जयो, बिथाङा गसंथिदों। बिथाङा फिउचार प्लानिं बिथाङा माब्लाबो गैया, आरो मोनसे फरायसानि थाखाय खामानि मावगोन बेखौ माब्लाबो जों नुहुराखै। आरो जोबथारनायाव आं बेखौनो खावलायबाय, नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव जिबायदि एम एन अबजेक्टिभ लादों, बे एम एन अबजेक्टिभखौ नोंथाङा दोनथ'नायानो मोजां जागोनखौ आं नुहुरदों। जेरैबायदि नोंथाङा एम एन अबजेक्टिभ नोंथाङा सुजुदों। दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो जोंनि बेसेबां हायो जोङो 100आव 100% जोङो खामानि जोङो मावलांगोन। आरो बिथांबायदि सासे मानसि, जोंनि जोलैनि हांगार बायदि सासे मानसिया जोंनि अर्गानाइजेसनखौ जोगारनानै थांनाया, बेफोरबायदिया जोङो बुंनो गोनां बेयाव जोंहा थाहैया। आरो बेखौ थोंजोङै बर' फरायसा नोंथांमोननिसिम आं फोरमायहरदों, बिथाङा गावनि लाबालाबनि थाखाय बिथाङा थांदों। जोबथारनायाव बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आं फिन खेबसेबाव बावहरबाय। दिनैनि हाबाफारियाव, दिनैनि जा प्रेस मिटनि हाबाफारियाव थोंजोङै फैबाय थानाय बिसायख'थिनि जानो गोनां 10 डिसेम्बरनि 2022 मायथाइनि टंला कलेजनि जा बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो फोरमायलाय जोङो बावहरबाय दि नैबे फोसावनाया जोंनि थाखाय गोनांथि दङ। मानो होननानै बुङोबा जोंनि फरायसाफोरा मिथिनाया गोनां, जिबायदि फरायसाया
जोंजों लोगोसे गेलेनानै जोंखौनो जुदि जोगारनानै थांदों जेबो एम एन अबजेक्टिभ गैया गावनि लाबालाबनि थाखाय बेखौ जोङो बर' फरायसाजों लोगोसे साफ्रोम फरायसानि गेजेराव फोरमायनाया गोनां बेनिखायनो दिनै जोङो टटेलि बिथांखौ जोङो कन्डेम खालामदों आरो टटेलि बेखौ जों अपोज खालामदों नोंनि एम एन अबजेक्टिभा इउसलेस आरो नोंथाङा बे फैबाय थानाय बिसायख'थियाव दि सासे एसे बिजाथि महरै गसंथिदों बेखौ नोङो सिमां नुयियानो मोजां आं बेखौ फोरमायहरबाय दा जोंजों लोगोसे बाहागो लानाय जोंनि टंला कलेज इउनिट आबसुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे जोंजों लोगोसे जोंनि टंला कलेज इउनिट आबसुनि बिबानगिरि नोंथांमोननिसिम आं साबायखर बावबाय दिनैनि जि हाबाफारियाव प्रेस मिटनि हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लाबाय आरो बेजोंनो लोगोसे दि जोंजों हांख्रायनाय लेखा रादाब बिथांमोना जोंजों मोनफैदों जोंनि फोरमायलायखौ नोंथांमोना गुवारै जोंनि बर' फरायसाजों लोगोसे साफ्रोम बर' सोद्रोमानिसिम नोंथांमोना फोरमायहरगोनखौ आंनि गोसो गोथारै आं मिजिंथिबाय बेखिनियावनो दिनैनि जि प्रेस मिटनि हाबाफारिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।